सिगां सेन्टारावनो सोरजिगिरि आफा इसोरखौ हाजासे हामबाय होनो थांनाय सप्तानिफ्राय लानानै आरोबाव जोंखौ नैबे सप्तासिम मोजाङै मोजां दैदेनबोबाय थांनाय दिनफोरनिफ्राय लानानै आफा इसोर जोंखौ नैबे दिनसिम दैदेनबोबाय दिनैनि बे रबिबार समसिम थांनाय मोनाबिलि समनिफ्राय लानानै दिनैनि नैबे मोजां फुंबिलि समखौ जोंनो होबाय गावखौ बाख्नायनो गावखौ सिबिनो थाखाय दिनै जोङो बेसे बोरगोनां जोंनि बे इसोरखौ बाख्नायनो सिबिनो मोन्दों मोजां देहा लानानै मोजां आथिं आखाइ लानानै गोबां मानसिफोरा दिनै बेफोरबायदि इसोरखौ खुलुमनो सिबिनो मोनाखै खुलुमनो सिबिनो हायाखै दाव खालामनो हायाखै खायफा बेमार आजारजों लोमजानायफोरजों सैसोनानै दङ सानाय सुनायजों गोग्लैसोनानै दङ नाथाय बेफोरनि मादाव दिनै नों गावखौ रुजुनानै नायोब्ला नों बेसेबां बोरगोनां नोंहादि मोजां आथिं आखाइ दं मोजां देहा दं नों इसोरखौ बाख्नायनो सिबिनो सम मोन्दों नाथाय बेफोरबायदि समफोरखौबो बेफोरबायदि सुबिदाफोरखौबो नों जुदि खोमानानै लायोब्ला बेफोरबायदि समावबो जुदि नों इसोरनि खाथियाव फैनो हायाब्ला खाफाल बुनानै लाथावथाव आरो हामबाय होनो नोंथांमोन साफ्रोमखौबो नैबे फुंबिलि समाव बे जिरायनाय सानजों लोगोसे सोरांनायजों लोगोसे बे दसे समखौ बे इसोरनि बोसोनाव होनायनि थाखाय नोंथांमोननि बे इसोरनो बे दसे सम होनाया मालाब्लाबो ओरैनो थांनाय नङा मालाब्लाबो हलाय जानाय नङा मोनसे फिथाइ थायगोन नोंसिनि जिबनाव नोंसिनि लाइफआव नोंसिनि नखराव बे बोसोनखौ खोनासंग्रा नोंथांमोन साफ्रोमखौबो इसोरा बोर होथों फै दायो जोङो बोसोननि फारसे थांनि आं बोसोनखौ फरायनो लादों 2 तिमथिनि लिरनाय 3 अध्याय 1निफ्राय लानानै 4 पदसिम बे बाथ्राखौ गोसोआव ला जोबनाय सानफ्राव गोब्राबथार सम सफैगोन मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा रां लुबैग्रा दुगा थिफुदला निन्दिग्रा बिमा बिफानि बोसोन लायि हामबाय होननाय गैयि अधोरोमिया अननाय गैयि बेंज्लायनाय गैयि नंखाय रायग्रा गावखौ हमथानो हायि गिथावना मोजांखौ हामजायि फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन आरो पासपर्टखौबो नायनि नुनायाव बिसोरखौ इसोरखौ खुलुमग्रा बादि नुगोन नाथाय बिसोरो इसोरनि नंथारगौ बोलोखौ गारो बेबादि मानसिफोरनिफ्राय गोजान जादो दिनै बे बोसोनाव जाहैबाय जोंखौ बुंदों बे बोसोनाव जाहैबाय दिनै जोंनो दिन्थिदों जोबनाय समफ्राव जोबनाय बोथोराव जोबनाय मुगायाव माबायदि समफोर सफैगोन माबायदि जाथायफोर जागोन बेफोरखौ जाहैबाय जोंनो जोबोद क्लियारै खोन्थादों बेयाव बुंदों जाहैबाय बे बाथ्राखौ गोसोआव ला जोबनाय सानफ्राव गोब्राबथार सम सफैगोन आरो जों बयबो मिथिगौ गोब्राब होननानै बुङोब्ला बे खुनु इजि नङा खुनु सहज नङा बे गोरलै बाथ्रा नङा गोब्राब होननानै बुङोब्ला जेखौनोखि जोङो हाया जेखौनोखि जोङो सैसोनो हाया आरो दिनै मुगाखौ नायोब्ला बोथोरखौ नायोब्ला दिनै बेबायदि जानानै फैबाय जोङो गसंथानो हाया जागासिनो दं गोबां ख्रिस्टियानफोरानो दिनै नोंथाङा नोंथांनि बे इसोरखौ फोथायनायखौ लाखिगोन ना माबादि बे इसोरनाव माबायदि फोथायनायखौ दोननानै नोंथाङा गोग्गोमै गसंथागोन दिनै नोंथाङा इसोरखौ फोथायनो ना संसारखौ फोथायनो इसोरनि बोसोन बादि नोङो थाबायनो ना संसारनि बुंनाय बादि नों थाबायनो इसोरनि बुंनाय बादि नों दिनै मावनो ना संसारनि बुंनाय बादि नों मावनो इसोरखौ गिनानै थाबायनो ना संसारखौ गिनानै नों थाबायनो इसोरनि आयेनखौ फालिनो ना संसारनि आयेनखौ फालिनो इसोरनि हास्थायनाय बादि नों जानो ना संसारनि हास्थायनाय बादि नों जानो जानानै फैबाय दिनै बेबायदि गोब्राबथार सम बेबायदि गोब्राबथार मुगा दिनै गसंथानो हानाय नंलिया गोबां ख्रिस्टियानफोरा दिनै उनफिननानै थांबाय आरो उनफिनलांगासिनो दिनै थाल गैया थट गैया इसोरनि बोसोना मा बुंदों इसोरनि बोसोना मा बाथ्रा बुंदों नंगौ ख्रिस्टियानालाय ख्रिस्टियान उन्दै समनिफ्रायनो ख्रिस्टियान दिनै बोरायबोबाय ख्रिस्टियान जानानै नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों दिनै बावगारबाय दिनै इसोरनिख्रुइबो देरसिन बाथ्रा जाहैबाय बे संसारनि बाथ्रायासो इसोरनि बोसोननिख्रुइबो गोनांसिनथारा जाहैबाय बे संसारनि बोसोनासो आरो दिनै बेनो गोब्राबथार मुगाया गोब्राबथार समा दिनै जों ख्रिस्टियानफोरा जों ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा माब्रै दिनै जोङो गसंथागोन जोंनि फोथायनायखौ लाखिगोन नुगासिनो दिनै सोर साबैसोआ माबायदि इसोरखौ फोथायो नुगासिनो दिनै सोर साबैसोआ बे इसोरखौ बेसेबां अनो बेसेबां दाव खालामो आरो बेनिखायनो बुंदों बे बाथ्राखौ जोबोद मोजाङै गोसोआव ला सान्द्रिजों सालिनाय जागोन संग्रायजों जावनाय जागोन गोग्गो बेगरफोरखौ बाख्रियाव बुथुमनाय जागोन गुग्ला बेगरफोरखौ बुखारनानै गाहरगोन अराव सावगोन दिनै बेनो जागासिनो दङ बासिखगासिनो दङ बे इसोराबो सान्द्रिजों सालिनायफोर बादि संग्रायजों जावनायफोर बादि आरो बिनिखायनो नुगासिनो दङ सोर माबायदि फोथायदों सोर माबायदि बे इसोरखौ दाव खालामदों सोर बेसेबां बे इसोरखौ मानिनानै दिनै थाबायदों
आरो गोसोआव ला बोसोना बिनिखायनो बुंदों जोबनाय सानफोराव गोब्राबथार सम सफैगोन आरो अनजाग्रा ख्रिस्ट' सिबियारिफोर दिनै बिजिरनानै नाय बे गोब्राबथार मुगाया मा गोब्राबथार समा मा दिनै नोङो गावनि मेगनजों नुगासिनो नोंनि खोमाजों खोनागासिनो बहा मा जादों बहा मा जायाखै बे इसोरनि बोसोना मालाब्लाबो फेलें थांनाय नङा बे इसोरनि बोसोना मालाब्लाबो हलाय जानाय नङा हा आरो नख्राङा दिनै गोमोरलांनो हागौ नाथाय बे इसोरनि बोसोना मालाब्लाबो गोमानाय नङा आरो दिनै जेरैबायदि बाइबेलाव लिरदों जेरैबायदि बोसोनाव लिरदों बेनो दिनै जाफुंबोगासिनो दङ मोनसेबो दिनै जाफुङालासिनो थायाखै मोनसेबो दिनै ओरैनो हलाय थाङाखै आरो बोसोना बुंदों जाहैबाय मानसिफ्रा गाव गावखौल' अनग्रा रां लुबैग्रा दुगा थिफुदला निन्दिग्रा बिमा बिफानि बोसोन लायि हामबाय होननाय गैयि अधोरोमिया बेफोरबादि जागोन आरो दिनै बेफोरबादि जादोंना जायाखै बेखौ नोंथांमोना गावनो मिथिगौ नोंथांमोना गावनो नुगासिनो दङ नोंथांमोना बेफोरबादि गावनो खालामजागासिनो दङ आरो दिनै संसाराव बेनो गावखौल' अनग्रा जाजोब्बाय गुबुना जेरैबायदि सोलियो सोलिथों गुबुना जेरैबायदि थायो थाथों गुबुनखौ दुखु होनानैबाबो गुबुननि गोसोखौ सिफायनानैबाबो गुबुननि न'खरखौ सिफायनानैब्लाबो गावखौ सन्तुष्ट खालामग्रा गावखौ सेटिसफाइड खालामग्रा बेबायदि गावखौल' अनग्रा जाबाय गावनि लाबनि थाखाय गुबुनखौ दायाव खोख्लैग्रा गावनि लाबनि थाखाय गुबुनखौ निन्दिग्रा बेबायदि जानानै फैबाय संसारा आरो बेनि उनाव बुंदों जाहैबाय रां लुबैग्रा होननानै आरो बोसोनाव नायोब्ला बुंदों बोसोना इनायनि गुदिया रां लुबैनाय होननानै दिनै संसाराव बुहुमाव बेबायदि जानानै फैबाय मानसिया थाखाखौसो अनो नाथाय मानसिखौ नङा मानसिखौ मानसिया सैमा बायदि खालामो सैमा बायदि बाहायो दिनै रांनि थाखाय थाखा फैसानि थाखाय मानसिया मानसिनि सायाव अननाय गैयै खालामसै इनायखौ मावसै मानसि बुथारसै दिनै थाखा फैसानि थाखाय मानसिया गिर्जायाव थाङा थाखा फैसानि थाखाय इसोरनो सम होनो हाया देवबार समब्लाबो जिरायनाय सानब्लाबो रां खामायनो थाङो थाखा खामायनो थाङो मानोना बे मानसिया इसोरखौ अना थाखाखौसो अनो जायनि जाहोनाव रां लुबैग्रा थाखा अनग्रा आरो जोबनाय सानफ्राव माबायदि मानसि जागोन दुगा थिफुदला निन्दिग्रा होननानै बुंदों बोसोना जेब्लायबो गावनिखौल' अं अं जागोन जेब्लायबो गावनिखौल' हामजाग्रा जागोन मिथियाब्लाबो मिथिगौ बायदि दुगा दुगा बुंगोन गुबुननि नंगौ सैथो बाथ्राखौबो बेबायदि मानसिया फोथाया मानोना बे जेब्लायबो गावनिखौसो सैथो सानो गावनिखौल' अं अं दुगा बेबायदि मानसिया थिफुदला आरो माबायदि मानसि जागोन होननानै बुंदों बिमा बिफानि बोसोन लायि हामबाय होननाय गैयि अधोरोमिया आरो थांनाय बोसोरनिफ्राय बे बोसोरसिमाव गोबां दिनै गथ'फोरखौ नुबोदों गोबां सेंग्रा सिख्लाखौ नुबोदों मबाइल होआबा गारख्रुब गारसि खालामनाय माबा माबि सिफायनाय माबा माबि बुख्रेबनाय बिमा बिफाजों नांलायनाय गाज्रि गाज्रि बाथ्राफोर बुंनानै खामायनोखौ रोङाखै थाइसे थाखा नाथाय बुफायनो सिफायनोबा रोंदों आथिखालाव ओरैबायदि फाग्ला फाग्लि बादि मानसिफोरा बे मबाइलनि थाखाय आरो मबाइलखौबो लासिगोन बिमा बिफानि दोंसे खामानि मावनानै होआ जेब्लायबो मबाइलावनो नांथाबनानै थाबाय थायो जेब्लायबो मबाइलावनो सम खाथायबाय थायो नंबां जाबां ना बिमाखौनो संनाय खावनायाव हेफाजाब होयो ना बिफाखौनो मावनायाव हेफाजाब होयो सोरांनायजों लोगोसे सान हाबनायसिम बे मबाइलजोंनो दिन थाङो सोरांनायजों लोगोसे गेम गेलेयो ना जानोनो मिथिगौ ना लोंनोनो मिथिगौ जेबो थद गैयि बादि मबाइलजों ओरैबायदि खानानै दोनजायो आथिखालाव सेंग्रा सिख्लाफोरा गेम गेलेनानैनो गिर्जायावबो थांलाया गेम गेलेनानैनो ओंखाम ओंख्रि जानो बावलायनाय गेम गेलेनानैनो बाइबेल फरायनो सम गैला आरज खालामनो सम गैला इसोरखौ हामबाय होननो सम गैला बेसे गोब्राब जाबोबाय दिनै इसोरखौ फोथायनाया इसोरनि खाथियाव थानाया इसोरखौ हामबाय होननाया इसोरनि खाथियाव आरज खालामनाया बेसे गोब्राब जानानै फैबाय दिनै बे इसोरनि बोसोनखौ फरायनाया बाइबेलाव नांथाबनाया नुनो मोनलिया आथिखालाव सेंग्रा सिख्लाफोरखौ ग्रोम ग्रोम गिर्जायाव फैनाय गिर्जायाव मेथाइ रोजाबफैनाय आरज खालामफैनाय बाहागो लाफैनाय गैलिया बेफोरो गासिबो अधोरोमिया जाजोब्बाय गोसोआवला दिनै नों गावखौनो बे नोरोगाव लांगासिनो दङ गोसोआवला नों दिनै बे नोरोगाव बारसोमनो थांगासिनो दङ सुसाइड खालामनो थांगासिनो दङ मानोना नोंनि ध्याना जेब्लायबो मबाइलावसो ओरै फारसे मा फैदों मा फैयाखै नों जेबो थाल गैया जेबो नायाखै जायनि जाहोनाव मानसिया एक्सिडेन्ट जानानै थाङो थिग बेबायदिनो नोंबो जानो थांगासिनो आरो थिनफोराव बुंनो जाहैबाय अननाय गैयि बेंज्लायनाय गैयि नंखाय रायग्रा गावखौनो हमथानो हायि गिथावना मोजांखौ हामजायि दिनै बेयाव बुंदों जाहैबाय नंखाय रायग्रा सासे ख्रिस्टियान जानानै सासे गोथां इसोरखौ फोथायग्रा जानानैबो दिनै थगायो गावनि मुलाम्फानि थाखाय नंखाय बाथ्रा बुङो नंखाय खोथा रायलायो नंखाय खोथा सावरायो
आरो दिनै मुगाया बेनो जानानै फैबाय फिसा फिसा खोथाफोरावनो फिसा फिसा बाथ्राफोरावनो खालि थगायनायल'सै नंखाय बुंनायल'सै नङाबाबो एकदमबारे नंगौ बायदि बुङो नंखाय नंखाय बाथ्राफोरखौनो नंखाय नंखाय खोथाफोरखौनो थाखा फैसानि खेथ्रआवनो होन बेयावबो थगायनाय माबा मोनसे मावनाय दांनायावनो होन बेयावबो थगायनाय दिनै मोनसे न'खर खुंनायावनो होन न'खर जानायावनो होन बेयावबो जाहैबाय थगायनायल'सै आरो दिनै नोंनि बे थगायनायानो नोंखौ थगायगासिनो नोंलाय सानदों गावखौनो थगायनायजों बिराद मोजां जादों बायदि नाथाय बे थगायनायानो नोंखौ दिनै नोरोगाव लांगासिनो दिनै मानसिया गावखौ हमथानो हालिया सेल्फ कन्ट्रल गैलिया एकदमबारे बुंनोबाथाय बुंनो बुंफिननोबाथाय बुंफिननो नांलायनोबाथाय नांलायनो बुलायनोबाथाय बुलायनो बुंनायनि सिगां मावनायनि सिगां जेबो उन सिगां सानलिया गाव बेखौ बुङोब्ला मा जागोन बेखौ मावोब्ला मा जागोन जेबो साननानै नाया गुबुनखौ बाद हो मण्डलनि सिङावनो बेफोरबादि जायो सासे ख्रिस्टखौ फोथायग्रा जानानैबो सासे इसोरखौ दाव दाव खालामग्रा जानानैबो बहा फोथायनायाव गावजों गाव थुलुंगा होज्लायनो गावजों गाव दुखुसो होलायबाय थायो गावजों गाव एना एनिसो जालायबाय थायो माला अब्ला बेफोरबादिया इसोरखौ फोथायनानैलाय माब्रै बोर मोनगोन माब्रै बासायजानो सानखो दिनै मुगाया एकदमबारे गिथावना जानानै फैबाय मानसिया दिनै गुबुनखौ गिनाङा मानसिखौसो गिनांसिगौ आरो सारिपदाव बुंदों जाहैबाय फोथाय खेबस' मानसि सिथारग्रा दुबगां आरो इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन दिनै संसाराव नों रावनिबो सायाव आसा खालामनो हाया रावनिबो सायाव नोङो फोथायनो हाया दिनै नों गावनो नाय नोंनि मेगनजों नुगासिनो सोरबा सिख्लाया सोरबा सेंग्राजों गोसो थोलायदों बे सेंग्राखौ फोथायदों बेजों थांदों बेरायहैदों नाथाय बे सेंग्रायानो बे सिख्लाखौ बुथारदों सोरखौबा गारिनिफ्राय नाख्लायदों सोरखौबा सिथारनानै बुथारनानै आलायनानै दोनदों माब्रै फोथायगोन नों दिनै आरो सोरबा सेंग्राया सोरबा सिख्लाजों मोजां मोनलायदों गोसो थोलायदों समाव अबा बेरायनो थांदों सिख्लाया अबा मानसिफोर लिंनानै लाबोदों सेंग्राखौ बुथारनानै अबा आलायनानै दोनदों सप्ताथाम सप्ताब्रैनि उनावसो मोनदों रावनिबो सायाव दिनै रावखौबो फोथायनो हाला रावनिबो सायाव दिनै फोथायनायखौ दोननो हालिया दिनै सासे बिहिया सासे फिसायखौनो होन सासे फिसाया सासे बिहिखौनो होन फोथायनो हालिया जेब्लायबो गुबुनजों सोमोन्दोआव थायो जेब्लायबो गुबुनजों लिंक थादेरो दिनै सोरखौबा बहाबा खामानि मावनो लानानै थांदों सोरखौबा माबा मावहोनो थांदों नाथाय लांनानै बहाबा बुथारखोमादों बहाबा फानहरखोमादों माब्रै दिनै सोरखौ फोथायगोन सोरनि सायाव नों दिनै फोथायनायखौ दोननो सोरनि सायाव नों दिनै आसा खालामनो दिनै नों सोरनिबा सायाव फोथायनायखौ दोनोब्ला नों फोथाय खेबस' खालामजागोन बिहि फिसायानो जुदि फोथायलायनो हायाब्ला अब्ला साननानै नाय दिनै माबायदि मुगा जाखो बिनिखायनो साबधान सेंग्रा सिख्लाफोर मोजां मोनलायदों होननानै गोसो थोलायदों होननानै अबावबा बेरायनो थांनानै बुथार जाखुमानाङा नों नोंनि बयफ्रेन्डखौ नोंनि गार्लफ्रेन्डखौ जेरैबायदि सानदों बेबायदि नङाबो जानो हागौ बिनिखायनो मोजां मोनलायदों होननानै गावनि गोसोखौ एसेग्राब हगारसारनो नाङा इसोरनि सायाव फोथायनायखौ दोननो नागारै इसोरनि सायाव फोथायनायखौ बोखानानै नोंसोरो सेंग्रानियाव सिख्लानियाव नोंसोरो फोथायनायखौ दोनो जायनि जाहोनाव नोंसोरो आघात मोननो गोनां जायो गोसो बायनो गोनां जायो गाबनो गोनां जायो फोथाय खेबस' नोंसोरो खालामजायो मानसिखौ फोथायनायनि थाखाय आरो बोसोनाव बुंनो जाहैबाय इसोरनिख्रुइ संसारनि रंजानायखौ हामजासिनग्रा जागोन होननानै दिनै जुदि कनफारेन्स जायोब्ला सभा जायोब्ला माबा मोनसे प्रग्राम जुदि जायोब्ला बेयाव जोबोद खम मानसिफोरखौ दिनै जोङो नुनो मोनो इसोरखौ फोथायग्राफोरखौ नाथाय अबेबा माबा मोनसे मेला जायोब्ला माबा मोनसे फेस्टिभेल जायोब्ला बेयाव हले जोङो गोबां इसोरखौ फोथायग्राफोरखौ नुनो मोनो खायफा गारि भारा लानानै थांलायलायगोन खायफा रिजार्भ लानानै थांगोन होसो होसो थाङो बेफोरबायदि रिजार्भ लालायलायनानै भारा लालायलायनानै नाथाय इसोरनि खाथियाव बेफोरबायदि फैदों ने अबेबा माबा मोनसे प्रग्राम जायोब्ला सभा जायोब्ला नों थांदों नामा रिजार्भ लालायनानै भारा लालायनानै होसो होसोनो आरो सेंग्रा सिख्लाखौथ' बुंनोनो नाङा बिसोरनि थाखायथ' जानांगौ लोंनांगौ सानसेबाबो थैखानांगौ बे थैनायाथ' थैखागोन सानसे नाथाय नों बहा थांगोन थैनायनि उनाव नोंनि बे जिउआ मा जागोन नों साननानै नायदों ने सोरथो थैया बयबो थैगोन जोनोम जानाय साफ्रोमबो मानसियानो थैगोन नाथाय थैनायनि उनाव नों मा जागोन बेखौ साननानै नायदों नामा थैनायनि उनाव दिनै जों जिसु ख्रिस्टखौ फोथायग्राफोरहा मोनसे आसा दङ बासायजानायखौ मोननायनि बे गोथां जिउखौ मोननायनि अब्ला दिनै नोंनि आसाया मा बे सैतानजों लोगोसे बे नोरोगाव सैहैनाय नामा बे सैतानजों सासन खालामजानाय नामा बे अराव नों गाबख्रावबाय थानाया नामा दिनै इसोरनि रंजानायनिख्रुइ बे संसारनि रंजानायखौ हामजासिननाया सानसे बे नोरोगाव गाबख्रावहैनांगोन
बिराद मोजां मोनदों दा लोंग्लुं फेग्लुंजों गिदिंनो लोंग्लुं फेग्लुं रंजानो ओरैबा ओरै गोसो थोनायजों बाइकआव गाखोनानै गिदिंफाबाय थानो गोसो थोनायजों बेरायफायो गिर्जायाव फैनो थाखाय समानो गैलाया सभाफोराव प्रग्रामफोराव फैनो थाखाय समानो गैया सोरबा जुदि सिख्लाया बुंहरोबा थांनाङा होननानै बेयाव फैनायसो नङा गिर्जायावनो हु इज योर रुलार नोंखौ रुल खालामग्राया नोंखौ सासन खालामग्राया सोर योर बयफ्रेन्ड योर गार्लफ्रेन्ड नोंनि बे मोजां मोननाय सेंग्रा सिख्लाया नामा गोबां नुदों आं दिनै बेफोरबायदि जाया गावनि बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डनि बाथ्राखौ खोनासंनानै इसोरनि खाथियाव फैया गिर्जायाव फैया आरज खालामनो फैया गैला नोंसोर दिनै सैतानजों गोदोनायाव मोसौ बादि दिरुं खाजाबाय इसोरनिख्रुइ देरसिन नोंसिना बेफोरसो जानानै दं दिनै बिनिखायनो दिनै अनजाग्राफोर बोथोरा गोब्राबनिख्रुइ गोब्राबसिन जाबोगासिनो गोरानिख्रुइ गोरासिन जाबोगासिनो सैसोनो हाया जाबोगासिनो बे इसोरजों फोथायनायखौ लाखिनो हाया जाबोगासिनो एकदमबारे गोब्राबनिख्रुइ गोब्राब जाबाय बिनिखायनो अनजाग्राफोर दिनै फै नोंथांमोना जुदि बेफोरबायदि आखल आखुजों सोलिनानै दङब्ला दिनै फै जोङो बेखौ सोलायनानै गोदान इसोरनियाव नांथाबनानै गोदान दिनै जोङो जिउ खुंनि गोदानै जोङो बे इसोरनियाव आगान होनानै जोङो बे इसोरनि फारसे आवगायलांनि जाहाथे जोङो बे नोरोगाव सैनांनि बादि जाहाथे जोंबो बे इसोरजों लोगोसे बैसोरगो रायजोआव गोथांनि रायजोआव बाहागो मोननाय बादि इसोरजों लोगोसे जोंबो रंजानो मोननाय बादि दिनै जोंनि थाखाय बे संसारनि बिसया संसारनि थासारिया देरसिन जानो दा हाथों बे धोन सम्पति थाखा फैसाया इसोरनिख्रुइ देरसिन जानो दा हाथों बे बयफ्रेन्ड बे गार्लफ्रेन्डआ इसोरनिख्रुइ देरसिन जानो दा हाथों जेब्लायबो जों इसोरखौ गोसोआव दोननानै जों बिनि बोसोनखौनो मानिनानै सोलिनि बिनि बोसोन बादि जोङो थाबायनि बे बोसोननि गेजेरजों इसोरा नोंथांमोन साफ्रोमखौबो बोर होथों आमेन